Tono khulungka tai hamjangma tai siba yafaro sini joto tibrasa dofarongno जों साइबानो जे बृसकांगो सिनि असमताय फाइतंगो ताई जों साइबानो जे खोना महलाया आबनो तैनो आनि खुमलुं साबजुनाल चेयारमैन हिसाबै प्लास अब सिनि टिटिएडिसि अबंखा सिनि तिब्रासानि हार्ट अफ द सिटी होनजागो अबनो तैनो आं कासा तिनि नं बृसकांगो फाइगा सानान बगै जों साइबानो प्रति बछर जे सिनि सिरि सिटी जे सिनि बुबाग्रा सं जे असाकाय हेबुनसिंनो जों महलाया खलाइजाखायो अ महलायाव जत अकरा साकरा सराइरक स्पेशली बिसि बेरायनो रक सराइरक बेरायो बाक्साबो बाइक बेरायो बाक्साबो गारि बेरायो प्लास बाक्सा के अनेक ब्रैसेला के हिबिनो बेरायलायो आमनो तैनो जे बाइक सालायनाय गारि सालायनाय दङ किसा गाहाम के सालबायदि गाहाम फोरोंखे सिनि जाते महलाया खोनानि आबो गाहाम फोरों उंथों सिनि खुबुलुंगो ताई जत लोगोरनो आबनो अनुरोध जाते कोनो दुर्घटना कत रोङिया तै गाहाम फोरोंखे सिनि महलायानो गाहाम फोरोंखे पारख्लाय लांनान बगै ताई प्लास बृसकांगो सिनि दुर्गा पूजा फाइतंगो दुर्गा पूजाबो जत नगनो हामारि सिनि दुर्गा आमा गाहाम हामारि रै जतनो खाका हामबाय जों गावनो यासार लाखे जों गेलेखान हामबाय आमनि बरबो सिनि लकी पूजा फाइतंगो लकी पूजाबो जों गाहाम फोरोंखे नक नगो जों मताय लायै गाहाम फोरोंखे ओंनान बगै जाते सिनि नगो लकी गाहामखे हाइथों बृसकांगोते कतर तेर दङ आबंखा दिवाली तेर आमबो गाहाम फोरोंखे जत नगनो मानि लायनो निंथों आबनो आनि अनुरोध जतनो सिनि आमसायनि खुमलुं आमसायनि लुकुरंनो जाते गाहाम फोरोंखे अ खानानि प्रग्राम महलाया आमनो पारख्लायलायथों आमसो कक साविनो आनकि किसा कक सामनि नारखा हामबाय।